गिबियावनो आं रायजो राजा, आइ आफा बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं दिनै हौवा आरो हिनजावनि, हौवाफ्रा गुबुन हिनजावखौ लानानै खारनाय, हिनजावफ्रा गुबुन हौवाजों खारफालांनाय, बेफोरनि सोमोन्दै एसे बुंहरनो सानदों। नोंथांमोनहा अन्नानै निमाहा हो। जोंनि समाजा बेफोरबादिजों जाबाय थाला। गोबां बेफोरबादिनो सानफ्रामबो ससियेल मिडियायाव बेफोरबायदिल' नुनाय खोनानाय, गाज्रि गाज्रि गुबुन हौवाजों खारफालांनाय आरो गाव गावनि हारिजों हारिबाबो सोरबा हिनजाव गोनांजों खारफालांनाय, सोरबा गथ' गथाय गोनां गथ' गथाय गारनानै थांनाय, बेफोरखौ समायै नायनो सुखुयै। जोंनि हारियावनो बांसिन बेफोरबायदिखौ नुनो मोनगासिनो दङ, खोनानो मोनगासिनो दङ। खोनानायल' नङा, ससियेल मिडियायावनो सानफ्रामबो अखा नायबानो नुयो। गोसोफोरखौ गाज्रि मोनो। जेन'बा जायहा जाजादों बेफोर न'खरा जोबोद दुखु नांथाव जायो। गामिफ्राबो बदनाम जायो, समाजाबो बदनाम। दा बेफोरखौ जोंनि समाजा बोस्रांनोनो माथो हाया। गोदोबो बेफोरखौ बोस्रांनायनि राहा लानाय एबसुफोरा आन्सलिकआव बेफोरबायदिखौ जानायोबा बिसार खालामनानै होनाय, एसे एनै सिगि सग' खालामनानै बांद्राय खोनायामोन। दा रासिननिफ्राय रासिन जालांबाय। आरो माबा हौवाफ्राबो हिनजावा खारलांबाथाय फैफिनदो, आं लाफिनगोन नों फैफिनोबा, बेफोरबायदि बुंहरनाय, बिदियावनो खर'बो देरलायलांबाय हिनजावफ्रा। आरो जेन'बा गथ' सासे जानाय, गथ' सानै जानाय, बेफोरबायदि संसार जाबाय जेन'बा सानसेबाबो साननैबाबो संसार जानाय गलेथे जेन'बा अन्नाय थायो बिसिफोरखौ, जेन'बा गावनि हिनजावखौ अन्नाय थायो। संसार जाबाय नालाय दसेबाबो, बेनि थाखायनो निमाहा होलायनाय। दा जोंनि हिनजाव माहारियाबो बेफोरखौ मोजांसो मोनबाय खोमा, ससियेल मिडियायाव सानफ्रामबो दिन्थिजानाय आरो फैफिनदो आं अन्नानै लाफिनगोन बेफोरबायदि बुंहरलायनायखौ मोजांसो मोनबाय खोमा जोंनि हिनजाव माहारिफ्रा। बेनि थाखायनो खर' देरनानै दा बारानिफ्राय बारा खारफालांनाया बारा जागासिनो दङ। जेन'बा साफ्रोमबो हिनजावा नङा, हिनजाव माहारिया साफ्रोमबो हिनजाव माहारिखौ आं बुङाखै, आंबो हिनजाव माहारि। जाय बिथांमोनहा बेफोरबायदि जाथायखौ खालामदों बिसोरहासो देहायाव नांनांगौ, जायहा नङा बेहा देहायाव नांनाङा। सिखावा पुलिसखौ गिखायो जेन'बा, दाय गैयै मानसिहा गिनांगौ जेबो गैया। दा बेफोरबायदि हौवायासो हिनजाव बायदि आजां गाजां गाबनाय, हिनजावजों गारजानानै आहार जानाय गथ'खौ गारनानै खारनाय, मा बे बिखायै बेफोरबायदि गारनानै थांनो हायो जेन'बा? मा बिखायै मा साहसै सासे बिमा माहारि जानानै, सासे बिमानि महर लानानै मारै बेबायदि गावनि फिसाखौ गारनानै खारनो हायो जेन'बा? बेखौनो आं आसरित मोनो। आङो बेफोरबायदि जाथायखौ आङो ससियेल मिडियायाव नुयोबा आङो बिसिनि गथ'फोरखौ लाबोनानै लाफैजोबनोसै नामासो सानो आङो। ओरैबायदि अननो ओंखारो आं, ओरैबायदि गाबनो ओंखारो आं। बेफोरबायदि बिमाया। मा साहसै गथ' जोनोम होयो जेन'बा? मोजां मोनलायनानै लाबाय हौवाखौ जेन'बा। हौवा दानि जुगावथ' बांसिनानो गाव गावनि फसनजोंसो हाबा जायो, नङा होमबा लोगोफोर? गावनो निजे मोजां मोनलायनानै हाबा जायो। हाबा गिदिर खुङोब्लाबो बिमा बिफाया गाव गावनि फिसानि गोसोखौ सुफुंनायनि थाखाय गाव गावनि गथ'नि साननाय, मोजां मोननाय, लुबैनायखौ जाफुंहोयो आरो मोजाङै मोजां हाबा हुखा खुंनानै होयो दानि जुगाव। गोदोनि दिनावसो जर जुलुम बिमा बिफाफ्रा मोजां मोनै हौवानोबो, थांनो गोसो गैयै हिनजावखौबो जर जब'दस्ति हरोमोन। दानि दिनावथ' बिदि नंलाना, गावनो गाव निजे निजे हाबा जायो, निजे निजे लालायलायो, संसार जाबाय साननैसो। बेफोरबायदिथ' जानो नांबाय थायाना। समाजा बेसेबां गुबुंले जाखो! गुबुन हारियावथ' बेफोरबायदिखौ नुनोनो मोना माथो। ससियेल मिडियायावबो गुबुन हारिखौ बेफोरबायदि खारफालायनाय, दोनखारलायनाय बिदिखौनो माथो बांद्राय नुवा। जोंनि हारियाव मानो बेबायदि इसिबां नुनो मोनो दा लासिं सिंनो? दा बेफोरखौ फोसाबनोबो हाया। दा आं बुंहरदों, आंखौबो बुंगोन, गावनो बिदिनो गावनो बेफोरबायदिनो बेफोरबायदि बुंगोन आंखौबो दा। खिन्थु बेफोरबायदिखौ सानबाय थानानै लाब गैला साननानै आङो लायै लाया। मोजां मानसियाथ' बुजिगोन, गियानि मानसियाथ' बुजिगोन। बेनि थाखायनो आङो दा साहस खालामनानै बुंहरनो सोलोंदों आरोखि। नोंथांमोनहा गाज्रि दामोन, बेफोरबायदि आखुफोरखौ नागारलांनायनि समखौ दिहुननानै लानांगौ। हिनजाव माहारि होनोब्ला हिनजाव माहारिया सहायसुलि जानांगौ। सयज' गुनानो मानसिनि महागुन। बेफोरबायदिया संसार जानायाव जाखायो एसे एनै। बिसि फिसाय मबाइलजोंनो बांसिन घथना जायो। जेन'बा मबाइल लाबाय, जेन'बा मबाइलाव सोरनोबा हरनाय, सोरनोबा मानाय, जेन'बा फिसाया सन्देह' खालामदों, सन्देह'ल'सो खालामदों, नोंबोथ' जायाखै। बा बे मबाइलनि नंखाय मबाइलनि माबा SMS गेलेलायनाय, माबा मोनसे सन्देह' खालामलायनाय, बेफोरनि थाखायथ' गावनि फिसाखौ गारनानै खारनांगौ बेथ' नङाना। बेफोरनि थाखाय गावनि संसारखौ, गावनि न'खरखौ गारनानै खारनांगौ बेथ' नङाना। बेथ' ओरैनो साबाबिक, बेयो ओरैनो जाफ्लेबाय थाखायो बिसि फिसायजों। जेन'बा बे नंखाय बाथ्रानि थाखाय, नंखाय मबाइलनि थाखाय नोङो गावनि संसार, गावनि फिसाय, गावनि फिसा, गाइखेर जानाय गथ'खौनो गारनानै खारनाय, जेन'बा बिमा होनोबा मा बुजायो? जेन'बा बिमा होनोबा माखौ बुजायो? बिफायाथ' गाइखेर जाहोनो हायाना, बिमायासो गाइखेर जाहोनो हायो। बिमानि गाइखेर जाहोनाया जाहैबाय नेचारेल, बिमानि आहारजोंसो गथ'आ थाङो। बिनि उनावसो बियो बायदिसिना मुवा बेसाद जानानै थांगोन। गिबियावनो बिमा माहारि जानानै बिदिखौ साननो हायाबा, सहायनो हायाबा। गोबां हौवाफोरनावबो गोरोन्थि दङ। हौवाफ्राबो लोङै जायै सोरबाया उपद्रब खालामग्रा दङ। अब्लाबो बेफोरखौ सहायनानै थानो हानांगौ गावनि गथ'नि थाखाय, गावनि फिसानि थाखाय। बेफोरबायदि जानो नाङा। इयुनाव आङो माब्लाबा माब्लाबा आङो बुंहरगोन जेन'बा। दा आङो गोबां बुंला, गोबां आंहाबो बुंनो हानाय गियान गैया, जेन'बा गोहो गैया। दा समाजा मोजां जालांनांगौनि थाखाय जोंनि आइजो माहारिनि गेजेरनिफ्राय आं बुंहरनायखौ गाज्रि दामोन आइ आफाफोर, बिब'। बिनानावफोर। आखल आखुफोरखौ दानानै लानो सोलों, सहायनो सोलों। संसार जानायाव गासिबो दुखु सुखुखौ मानसिया मोनलांखायो। बेफोरबादि जानाया बांद्रायबाय जोंनि हारियाव। गावखौनो गाव एसे साननानै गावखौनो गाव बानायनानै ला। एरियायावबो गामिफ्रावबो बेफोरबायदि जाय गामिफोराव बेफोरबायदि घटना जादों, बेफोर गामियावथ' बिराद असान्थि जायो, नङा होमबा? जेन'बा रायलायजानाय जायो, सावरायजानाय जायो, नै उमुगा ओरै जादों, हुलुस्थुर जायो, नङा होमबा? जेराव जादों बेवहाय। जों दिनै उदालगुरियाव जादों, बाक्सायाव जादों, बहाबा तामुलपुराव जादों, बेफोरखौ जों गोजाननिफ्रायसो नुहुरदों ससियेल मिडियाजों। खिन्थु खाथियाव गामिफोराव जायोबाथ' बिराद गाज्रि हुलुस्थुर जायो, नङा होमबा? असान्थि जायो सोरबा सासेनि थाखायनो। दा जों बिमा माहारिया बांसिन सहायनांगौ। हौवा आरो हिनजाव, बिसि आरो फिसाय मोजां गोरोबलायनानै गावनि गथ'खौ दांनाय बिलिरनाय फेदेरनो फोलावनो, बिनि जिउनि फोरोंनाय लिरनाय, बिमा बिफा फोरोङाबा बिसोर बहानिफ्राय मोनगोन? गथ' गथाया मा राहा दं बिस्रालाय? बिसोरखौ जों बिमा बिफायासो दानानै होनांगौ। बेफोरखौ साननानै बुजिनानै फिसा फिसौखौ खांनाय समाव बेबादि जानो नाङा। बिसि फिसाय गोरोबलायनानै गथ'खौ लेखा फोरोंनांगौ, नाजानांगौ, जुजिनांगौ। मालायनि मोजांखौ नुनानै सोरनिबा बिल्डिं बांग्ला गरा गारि घरा बेफोरखौ नुनानै गावनि फिसायखौ नारसिननाय बेफोरबायदिबो जोंनि माखासे आइजोफोरनि गेजेराव दङ। हौवाफ्राबो मावा दाङा जाग्रा दङ, जौ फाग्ला दङ। बेफोरबायदि आखल आखुखौ गाव गावनो सोलोंनानै लानांगौ। नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै नुयोब्ला सोलों आखल आखुफोरखौ। आरो जायफोरा भिडिअखौ नुदों, शेयार खालाम, साबस्क्राइब खालाम, जाहाथे नुबाय थायो, खोनानो मोनबाय थायो। जायहा बे आखुआ दङ, बे मानसिया हौवायाबो हिनजावाबो ख्रां ख्रां रागा जाखागोन आरोखि। थेवबो जों बेसेबां जोंनो हागौ बुंनायखौ बुंबाय थागोन। खारन समाजा गोग्गो जानांगौ, बर' हारिया दावगानांगौ। गुबुनजों थांनायाथ' आरो बिराद गाज्रि। इयुनाव आं बुंगोन। दिनै आं बेवहायनो आं नोंथांमोननाव आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै बेवहायनो आंनि भिडिअखौ फोजोबथ'बाय। गोजोन्थों।